Hello friends, welcome back to my vlog. Gibran nongtaman ka ni vlog afin konse pore hawna tabai logoper nongtamana buri dong asa kalama mojangi dong honane angbo mojang dong logoper nei biko jahaj jani sen logoper Manipuri sim jane naini se mabadi thai jane khub soini se arona khub nei bikla khabai khub ri soini se khub sobai ni logoper Kebadi हमनानै सोयनोसै आरोना केमेरामेन बो गैया नालाय बिराद मुस्किल जानानै दं लोगोफोर नुवानो माथो ओरै सोयनोसै नै जायोना ओरै सोयनानै लाखानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगो मोनलायनोसै ना मा होनो नै आबैया मालाय आइया फिसौलाखौ बामदों आजाखौ आजाया एसे लोमजादोंमोन दा एसे मोजां जाबाय आरोना हमिय मुलि जाहोनानै एसे गुदुं दं दाबो गुदुं लोमजानाय खाराखै बाबाया लोमजादों आरो मुलि जादोंमोन लोगोफोर दायो बेखौ आङो सैनानै लागोनोसै लोगोफोर ओमफ्राय माबादि सङो नोंथांमोननो शेयार खालामसै ना मा होनो लोगोफोर नायबाय थादो आंनि ब्लगखौ जोबजासिम लोगोफोर बेखौ थाइसे लाखाबाय ओमफ्राय नै बियार मुख्रा आरोना बियो लोगोफोर बियार मुख्राजों सैनोसै आङो nih साफा जायोना हलबा ओमफ्राय दै गुदुंजों एसे सुनोसै ओमफ्राय एवनोसै आरो बेखौ खामानि गैया होननानै लादामाया गावा बेखौ जागोन आलु एवनायखौ बेखौ जाया मणिपुरि सिमखौ माबादि एवनानै जायो नोंथांमोननो आं देखायनोसै नै लादामिया लाजिदों अबाव थांखो लादामि बुसि नै दालि आलु ओमफ्राय बे दाउ गोरानजों सबाय लादामिनि खाजा लादामि बुसि लोगोफोर दायो सैखांबाय नालाय दै गुदुं होबाय आरो नै फ्लागनिफ्राय होबाय बेखौ सुनानै लानोसै एसे दै गुदुंजों ओमफ्राय एवनोसै बिनि आथाया खारनाय बायदि दै गुदुंजों एसे सोमनानै दोनसै सुनानै सोमनानै दोनबाय आरो दै गुदुंजों ओमफ्राय एवनोसै जि गोबाव लाखाबाय सायनायाव टाइम लायो सैनायाव खस्थ'नो दायो 5 मिनिट जाबाय सोमनानै दोननाया दै गुदुंजों लोगोफोर ओमफ्राय दायो बेखौ बोखांनोसै बोखांनानै एवनोसै आरो आथाया माबादि रं ओंखारदों गोजा कालार ओंखारदों नै थावा दुंबाय नै लोगोफोर दायो बेखौ होनोसै मणिपुरि सिमखौ आयौ खैसिबो बारदावलायखादों थावा खम जादों नामाथाय बांद्राय फिसा होबाबो अरा गोमोरै जानोसै मिडियाम होबाय आं गारंजों एवनोसै आरो बेखौ थावा मोजां जादों बेरायनोबो थानांगौ संख्रि होनोसै बेखौ संख्रि नांजासे होनोसै ओंखाम जानो रेडि जाबाय खुदखांबाय आरोना नै ओंखाम ओमफ्राय मणिपुरि सिम एवनाय फानलु थाइसे लाबाय ओमफ्राय खुन्थाइजों ना ओमफ्राय बियो मैया हरनि तिता केरेला ओमफ्राय बे दालिजों आलु होख्लायलायनोसै जानाया बेदर गैयाबाबो जानोसै आरोना सबायजों दाउ दंमोन गोरान आं सबाय जाया नालाय दालि रुनानै लाग्रोनोसै आङो
Sedang. Enam deng. Enam kuntar. Charles Sunset. Kita kena Manipur siam. Putih ladang. Padu. Udah jengna. Padu ten jaga dong. Padu nak. Kan ada sana orang dah. Apa? Padu. Kurang-kurang sama. Kurang-kurang sembilan kan? Kalau thay với xe được mà. Anh thay đi. Thay đi được rồi. Thay chắc chắn. Ai có làm cái này nữa. Cái gì đó. Good evening, saya lagi anak itu mama juga jalan kemudian kita ada orang lagi dapat jauh macam naik nama ada nama juga yo memang saya berusaha mana ni buat jangan langit hang naik tawar ya. Nih, malai ladam ya busia masa tu. Bunyi jadi ayo, ladam ayo, zukni jadi sadeng, ayo, ha? Oh, kek sana ni, kek sana jadi sampai manusia. Ayo, mami telah pelangkang bab, sajian pagi sampai. Ayo, suci ber. Ayo, maza. Ayo. Ni mak kek sana ni siapa biade? Manusia. Mak kek pelangkang lagi per. Sajian sana ni hagli sampai put. Guzu baik perise. So guys, jadi ni video ni dah end hendak baik. Asa kalau mesti enjoy jadeng nani video ko nai nani mojang moन्दों like आरो share खालाम मा लादामिनि नामाव आरोना एसे भुतनि जाखांदों नालाय टाटा दे बाय बाय होनदो दे बाय बाय होनदों